Oh, 1, 2, 3. Hey guys, welcome back to my YouTube channel. To Jwngkhang channel गोसोखौ बरायग्रोना लानाय जाबाय। तो सिगां क्लिप एसे नुबाय जानांगौ नोंथांमोना नुनाय बुजिबाय जानांगौ। तो दाख्लैबोसो जाना थांनाय सासे बुरिया जोंनि बर' हारिनि सायाव मा होनो बर' गुन्दा एबसु गुन्दा बेफोरबायदि रायदों। मानि थाखाय रायदों नोंथांमोना भिडिअ नुबाय, गोबां निउस चेनेलाव नुबाय मानि थाखाय जादों। तो बेफोरबायदि बुंनाया जोबोद गाज्रि जादों आरो जोबोद रागा जोंदों। बे बुरिखौ नुनानै तामाम रागा जोंदों आरो न'। तो बेफोरबायदि समाव बुथावाबो माथावाबो मा बुंगोन आरो नङा होमबा। तो सोरबा सासे सानैया बुंनो हादों बेखौ बेबायदि बुंनो तो बेनिखायनो बेबायदि बुंनो हादों साहस जादों। तो बर'फोरा बेवहाय जायगा गैया बेफोराव थानो मोना बेफोरबायदि बायदिसिना बाथ्रा बुंदों। तो बेखौ लानानै सासे जोंनि बर' हारिनिबो रादारमोन बिथांमोना फिन रिप्लाइ होफिनदों आरो नङा होमबा। बेफोरबायदि रिप्लाइ होदों। तो मोजां जादों नोंथांमोना नायलांबाय था नोंथांमोना माबायदि रिप्लाइ होदों नोंथाङा नायबाय जाबाय जोबोद मोजां जादों। बेफोरबायदिनो रिप्लाइ होनांगौ बिथांमोनखौ। तो नङाबाथाय गाग्लोबनो चान्स मोनो नङा होमबा। जोंफोरबायदिखौ नाख्रेबनो चान्स मोनो बर' हारिखौ बाहायनि बाहाय एकदम नाख्रेबनो चान्स मोनो आरो। तो नोंथांमोना बेखायनो बेफोरबायदि रिप्लाइ होफिननांगौ बिथांमोनखौ अब्लासो बिथांमोना चान्स मोननाय नंला आरो साहस जानाय नङा बेफोरबायदि खालामनो। तो जोंनि जायगायावनो थानानै जोंखौनो बर'फोरखौनो मा होनो बेफोराव जायगा गैया बर'फोरा बर' गुन्दा एबसु गुन्दा बेफोरबायदि बाथ्रा बुंदों। लाजिथाव बाथ्रा मा होनो गोबां रागा जोंनो अखारदोंमोन। मा खालामगोन नङा होमबा बुरि मानसि बुथावाबो माथावाबो सोरबा सासे सानैया बुंनो हादों बेखौ। तो नोंथांमोना नायलांबाय था नैबे क्लिपाव नायलांबाय था माबायदि रिप्लाइ होदों। तो जुवेल बसुमतारी होननाय इउटुब चेनेलाव नुदोंमोन। तो जोबोद मोजां जादों बेफोरबायदि रिप्लाइ होनायाबो बेफोरबायदिनो साहस जानांगौ थारमाने जोंनियाबो रिप्लाइ होफिननांगौ। तो नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ नै साला बर'फोरखौ आसामाव जायगा गैया होनग्रा बे नामा हासुद लाजोब्बाय आङो। लोगोफोर कमेन्टआव कमेन्ट खालामहर माबायदि जादों भिडिअआ। नै ओरैहाय जुसाय जोराहाय हागोन। जाबाय बुरिया बारनानै जो दे खनसे बारनानै जो दे बारनानै जो खनसे दे आदै मोजां नुवाखैलै आदै होफैलै नों खनसे दे आदैनि बारनानै जोनाया होलाय दे खनसे बारनानै जोलाय